everyone, welcome to my YouTube channel. सनाफोर दिनै बेसेबांबा गोबावनि उनावहाय नोंथांमोनजों नुजाफैफिनलायबाय। ओमफ्राय जोङो दैयाव थांनो नागिरदों, गरमथार, सान्दुं गोसाथार नालाय, बेखायनो दैयावहाय साम' लायनो थांदों आरोना, साम' लायनो थांनो नागिरदों आरो। हनै फिसाजोआ एकदम मना लानानै थांबाय, बिफाया फैगासिनो दङ नै। साम' लायनो नागिरदों, नायलांबाय थादो जोंनि दैयाव थांनायखौहाय लोगोफोर। बिदिब्ला दे, आरो नोंथांमोन बयबो अननानै सापर्ट खालाम, लाइक खालामनानै हो, शेयार खालामनानै हो, साबस्क्राइब खालामनानै हो आरोना। गावजों गाव हेफाजाब खालामलायाबालाय होबाय थादो बिदिबा लोगोफोर, नायलांबाय थादो। हिनजावनिसो गाखोलायबावदों, हिनजावनि बारफुवा हिनजावनिसो गाखोलायबावदों, हिनजावनि। सान्दुङा मोदानलायदों। नै लामायाबो देन्जारसोहाय, लामायाबो देन्जारसो माथोलाय लोगोफोर। एखे दैया बैयावसो थाबायनानै थांनांसिगोन आरो, बेयावथ' बाइक लांजाया नालाय। मामि गिरे पापा के साथ। साम' खंग्राफ्रा आयौ नै साम' खंग्राफ्रा। नै नायानोबा मोनना मोना। फैद'। ओइ जे फैद'। औवा बारि गोजाथार नै लामाया, औवा बारि जोब एकदम माइ गायदान बेथिं। बे लामा आरो हौगो जारागुरि थांबाय बे लामाया लोगोफोर। आयौ गारलुनबायसो आंहा। समखौनो होनो हाया जायो लोगोफोर। इउटुबाव आङो भिडिअ बानायनो समखौनो मोना जायो। ओमफ्राय दिनै साम' खनफैनायखायनो गोसोखांबाय आरो, बेसेबांबा गोबावजों साम' खनफैलायबाय। साम'फोरखौबो मोननो नागिरा ना बागाद्राय, बेनि जुनैनो आरोना। नोंबै साम'आ गलांफिनबाय आंना। आबौ मेजर। मा बुस्थु? जिनायखंआव दंखायोना। खिन्थु जिनायखंआ बोरायस्रायाव गोगोम दङ। दैयाव फैबाय नै, साम' खननोसै। साम' दे लोगोफोर, दिन्थिजोबनो हानाय नङा। साम'आ नै साम'। दे ओरै हमलाय, खोन्थानां एसे लोगोफोरनो। नै सनाफोर, साम'आ बिराद गिदिर दे। देखो कौन है ये? सोर जाखो बिलाय? सोर जाखो? ओमफ्राय नै लोगोफोर, दैनिफ्राय सफैबाय, साम' खनखांनानै न'आवहाय दुगैखांबाय, फांखायाव जि आराम जिरायबाय आरो आं बेयावहाय। दायो साहा लोंनोसै आरो, साहा फुदुंनानैहाय लाल साहा। गाइखेर साहाखौथ' दामानि लोंथ'वाखै आरो आङो। एसे जोंनिथिंहाय मोसौआ एसे बेमार जासावदों नालाय, बेनिखायनो गाइखेर साहाखौ लोंथ'वाखै आरोना लोगोफोर। देलायबाय आं, खानायखौबो खानबावाखैसै नै, दैयाव थांना फैबाय। जायब्रेब्रेयैनो दङ, दुगैखांबाय माखांबाय, दायो साहा लोंनोसै। नै आंना लाल साहाया दुंबाय लोगोफोर, ओमफ्राय साना लाबाय नै बेवहाय एसेनो आरोना। ओमफ्राय नै साहा लोंसै, बेलासिनि साहा जानोसै आं। सानाखौ जानोसै लोगोफोर। आयौ माथो बारजों गोलैनो नागिरो। लाल साहा आरो साना जाबाय आरोना।
दे बिदिबा लोगोफोर आं लोंबाय थानोसै दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दे सनाफोर बाय बाय